Hello guys मोन आं दा नै बड'लेण्डखौ नागारनानै थांनोसै मोलं जाजोब्बाय नै ट्रेन गाखोयै फैबाय जोङो बड'लेण्डखौ आनि थानि नागारनानै नै ओंखाम उखैनानै नै मा जादों बिलिया ओंखाम जानांबाय नै दा ट्रेननिफ्राय ओंखारबाय जों जेराव फैदों बाव सफैबाय होंगो बिराद मोजां नङा गाइसमोन ट्रेना मालाबाबो ट्रेनजों दाफै गोजान लामा हान्थिनायाव खिबु साजोबबाय ना खिबु सायाखै नालिं स्टेशननिफ्राय ओंखारगासिनो दं नै स्टेशनाव नै टिभि नायनानैबो टाइम पास जायो नै जों दा स्टेशननिफ्राय ओंखारबाय रुमाव थाहैनो गारि नेनोसै बैयावहाय बासआथ' एभेलेबेलखा मेरला बारा बिराद गुसु माथो खाथियाव बरफ गोग्लैदों नामाथाय नै दा रुमाव थांनो बास गाखोबाय लकेसन थाहैगोना जाहैबाय अनुराधा सिनेमा हल खाथियाव मेंबायलै गस्लाखौनो खुनानै लाबाय आं फाफ्लियाव नै रुमा बेनो रुम गेटआ